आपल'ड खालामो जाम्बा नामा नोंसोरो मुर्ख गियान गैया नामा नोंसिनाव एसेबो नोंसोरखौ आङो गियान गैया होननानैसो बुंगोन आरो सासे जाम्बा होननानैसो आङो नोंसोरखौ बुंगोन चेनेलाव खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनै आब' सिबि रानिया जोबोद रागा जोंदों आरोना मानो होनना बुङोबा सानैसो दुथां सेंग्राया बेखौहाय माने कल खालामनाय फाजिनो माने गोबां माने भाइराल खालामनो नागिरदोंमोन दा बेनिखायनो आब'आ फंनैसो आपडेट लाना फैदों आरो बिदिब्ला खोनासंलांदो आंहा दिनै भिडिअ बानायनायनि जेबो थांखि गैयामोन अब्लाबो आङो हरखाबै भिडिअ बानायबाय आरोखि दायो स्टार्टिंआवनो मोनसे खोथाखौ बुंनो सानगोन आङो जेरैबायदि नरम एरैबायदि गरमबो आरोखि ना माखासे बुस्थु आङो बिराद स्ट्रिक्ट माबायदि बुस्थु आं स्ट्रिक्ट होनोबा माखासे मानसिफोरखौ आङो खावलायनो सानगोन आरो आङो बुंनोबो सानगोन आरोखि ना जाहाथे नेक्स्ट टाइम आंखौ सोरबाफोर बेफोरबायदि खालामा माखासे बुस्थुखौ आङो एकदमबारे आं मोजां मोना आरोखि ना सासे सानै मानसिफोर दङ फन हरनानै नोंसोरो सिरि सिरि रेकर्ड खालामखुमायो माबा मोनसे जानाय बायदि फन हरनानै नोंसोरो रेकर्ड खालामखुमायो ओमफ्राय बेखौनो गावसिनाव आपल'ड खालामो जाम्बा नामा नोंसोरो मुर्ख गियान गैया नामा नोंसिनाव एसेबो नोंसोरखौ आङो गियान गैया होननानैसो बुंगोन आरो सासे जाम्बा होननानैसो आङो नोंसोरखौ बुंगोन नोंस्रा गावबागाव कन्टेन्ट गैया आरो सबसे पहले नोंसोरो गावबागावनाव कुनु सनमान गैया नोंस्रा भेलु गैया होनगोन आं मानो थाखाय भेलु गैया होनोबा नोङो जुदि माबा मोनसे प्रब्लेमाव गोग्लैदोंबा माबा मोनसे हेल्प नांगौबा आंनाव फन हर मोजाङै रायलाय खिन्थु माबा मोनसे उद्देश्य लानानै सिङाव माबा मोनसे लाखुमानानै नोंसोरो आंनो फन दा हर कलखौ बेबायदि रेकर्ड दा खालामखुमा ओमफ्राय बिदि भाइराल दा खालामखुमा आं बेफोरखौ एकदमबारे मोजां मोना माने मोजां मोनखाया आरो बेफोरबायदि फाल्तु मानसिनि थाखायनो आं आंनि फन नाम्बारखौ आङो होनो बिराद बाय ससियेल मिडियायाव आङो एखेबारे होआखैमोन सिगांबो होआखैमोन दाबो होदोंबाबो आङो इजिलि बे कन्टेक्ट नाम्बारखौ जायनो बेनो मोननाय नङा आरोखि ना बे माखासे फाल्तु सेंग्राफोरनि थाखायनो हौवाफोरनि थाखायनो माखासे फाल्तु दे सिगांबो आंखौ बेबायदि सासे मानसि खालामखांबाय फन हरबाय एखेबारे नांगौ बायदि नाना धरन खोथा रायलायबाय ओमफ्राय आंबोथ' ससियेल मिडियानि मानसि आंबोथ' रुडलि रायलायहरनो हाया आं सानबाय माबा मोनसे हेल्प नांगौ खोमा खिन्थु बिसिना बेबायदि नङा बिसिनिया थांखिया मा रेकर्ड खालामनानै बेखौ भाइराल खालामनाय गावसिनियाव आपल'ड खालामनाय मुर्ख गियान गैयिसो होनो आं बेफोरखौ आरो गावगाबागाव सनमान गैयि मानसि नोंसोर गाज्रि दा मोना बुंनायखौ खिन्थु आङो माखासे बुस्थुखौ एकदमबारे सैया आरोखि ना आङो एन्टारटेन खालामो हय मानसिया खिन्थु माखासे बेलायाव आङो ओरैबायदि स्ट्रिक्ट बेफोरबायदिखा आरोखि ना आङो बेबायदि जानला मोनला आल्थु फाल्थु फन हरनानै आंखौ बेबायदि रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड होनो नाङा जुदि थारैनो माबा मोनसे प्रब्लेम जामारदोंबा माबा मोनसे हेल्प जामारदोंबा फन हर रायलायहर जेबो प्रब्लेम गैया खिन्थु बेफोरबायदि आं फां मान गैया सनमान गैया आंखौ बेफोरबायदि दा खालामखा आरोखि ना आङो नुवाखैमोन दा आङो हरखाबै नुनायलाय आङो बेखौ बानायबाय आरो बिनि थाखायल' आं बानायाखै सिगाङावबो आंजों बेबायदिनो जाखांबाय एखेबारे नांथारगौ बायदि गोनांथार बायदि फन हरगोन नाना धरन खोथा रायलायगोन बेखौ सिरि सिरि रेकर्ड खालामगोन मुर्ख गियान गैयिसो होनगोन आङो ओरैबायदि माखासे बुस्थुखौ आं ओरैबायदि रागा जायो माखासे बुस्थुखौ आं सैया आरो बेफोरबायदिनि थाखायनो जोङो बेबायदि दाख्लैबो जेरै आं होनदों हाबनो मोना मा मोना होननायाबो बे साफा सानै मानसिनि थाखायनो बेफोरबायदि बुंनो गोनां जायो आरो बे कन्टेक्ट नाम्बार आङो होयियाबो बेफोरनो मोजां इन्टेनसन लानानै सोरबा फैयोबा मानो हाबनो होआ आरो मोजाङै सोरबा फन हरोबा जों मानो मोजाङै रायलायहरा खिन्थु नोंसोरो सिखाव रखम गोसो सिङाव माबा मोनसे लाखुमानानै सायाव ओरैबायदि माबा मोनसे हेल्प नांगौ बायदि बुंहरफ्लागोन खिन्थु नोंसिना सिखावसो एक्सुवेलि नोंसोरो सिखाव